Hello everyone, welcome to Bisti Vlog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि Bisti Vlog YouTube channelआव खेबसे बयखौबो गोसो गोथारै अननाय आरो खुलुमनायखौ खेबसे बावहरनाय जाबाय आरो बैसागुनि सेथि खालारनि थाखाय खेबसे बयखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खेबसे बावहरनाय जाबाय जाहाथे दिनै बैसागुनि सेथि खालार आरोना लोगोफोर दिनै आर'जबो दं आरोना लोगोफोर जोंहानि गेट आरोना बे लोगोफोरनि नैबे जोंहानि आरोना कमलाबारनि गेट आरो लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरोना लोगोफोर आरो ब्लग भिडिअ लाया बिराद गोबाव जाबायमोन दिनै बैसागुनि जाहाथे सेथि खालार नामै आरो लानाय जाबाय आरोना रंजालि बैसागुनि सेथि खालारनि थाखाय आरोना लोगोफोर बेनो आरो जोंहानि गेटआ नै लोगोफोर दायो गेटनिफ्राय हाबलांगासिनो आरो जोंहा न'थिं थांगासिनो आरो लोगोफोर नै बेनो आरोना गेटआ नै लोगोफोर दायो थांफिनबाय आरोना माबा फारसे गिदिंनानै थांफिनबाय आरो लोगोफोर नै लोगोफोर नैबे आरोना जोंहानि रंजालि बैसागुनि जाहाथे मोनसे भिडिअ लाबाय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरोना लोगोफोर दिनै जाहाथे देवबार आरोना लोगोफोर रंजालि बैसागुनि देवबार समाव दिनै रंजालि बैसागुनि सेथि खालार आरोना लोगोफोर साजायबाय आरोना दिनै भिडिअखौ माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो लोगोफोर एसेनोसै भिडिअ बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन।